हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ, मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे भिडिअआहाय मैयानिफ्रायनो ओरैबायदि भाइरेल जागासिनो दं आरोना लोगोफोर। मैया थांनाय जितु मोनानिफ्रायनो ओरैबायदि भाइरेल वाट्सएप फेसबुक इउटुब बायदिफ्रावनो ओरैबायदि भाइरेल जागासिनो दं आरोना लोगोफोर। लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय आरो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायना होलांदोंसै। नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो बुजिमोन आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला नायलांदो। मोनसे गिख्रंथाव जाथाय लोगोफोर, ओरैबायदि ना नों आं सासे साधारन मानसिनि जिउआवहाय भुत हाबदों आरोना, आत्मा हाबदों। आत्मा हाबनानै ओरैबायदि मानसिया बियो लहा, माने थसे लहायावनो ओरैबायदि मानखोलांदों, ओरैबायदि थाबायलांदों आरोना लोगोफोर। साननो गोनां बायद्य आरोना लोगोफोर। गोबां मानसियानो फोथायाबो जानो हागौ, गोबां मानसियानो फोथायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। जाय मानसियानो साइन्सनि माबाफोरखौ बांसिनफोरा फोथायो, बिथांमोनानो जेनेबा बेफोरबायदि मानसिनि भुत आत्मा बेफोरबायदि माबाफोरखौ फोथायाबो जानो हागौ आरोना लोगोफोर। ओंखायनो आरो जायफोर नों आं बायदि लकेल एरियानि गामि एरियानि सुबुंफोरा गोबाङानो फोथायो भुत आत्मा बेफोरबायदि माबाफोर आरोना लोगोफोर। मानसिनि नायखांनाय माबाखांनाय बेफोरबायदि माबा बुंनाय बाथ्राफोरखौ गोबां मानसियानो जितु गामि एरियानि सुबुंफोरा गोबाङानो फोथायो आरोना लोगोफोर। लोगोफोर जायखियानो जादों नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायलांनानै होनि, जितु बिथांनियावनो बेफोरबायदि भुत आत्माया हाबदों होननानै खोनानो मोन्दों। बिथाङा ओरै माबायदि अबस्था खालामदों, माबायदियै वालाव बिथांनि उखुम मुदानि सायाव माबायदि मानखोलांदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिनि भिडिअनि क्लिपखौ नायलांदों आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला। Engkar ma pun tak kaya. Ini ukuran gue boleh ini na. Bisa dia masih kaya, masih kaya. Oi, enggak kaya. Joldi. Mabar engkarबो जल्दी का जोंखौ नायनो हाया नोङो जोंखौ नायलाय जोंखौ नायनो हाया जिसुनि चेलाफोर दङ बेयाव जिसुनि चेलाफोर इदिरात ना कायरात ओइ नाहर नोङो जोंनि उदालगुरि हरपुरावहाय मैया मोनायावहाय बुहुद हाबदों सासे सुबुंनि सोलेराव। बुहुदनि आत्मायानो हाबदों, ओरैबायदि गाज्रि आवाज दिहुनदों, ओरैबायदि जाला माला खामानि मावदों। माने गोदान बिल्डिं नुदों बे जायगायावहाय, ओमफ्राय गोदान मानसिफोर फैगासिनो दङ, हा फानगासिनो बायगासिनो नालाय। ओमफ्राय एसे बे जायगानि एसे गोजानावहाय गोथैसालिबो दङ। ओमफ्राय बेनिखायसो फैबाय नामा। ओमफ्राय मोनसे बिल्डिंनि रुमावहाय माखासे सुबुङा थायो, ओमफ्राय सासे सुबुंनियावहाय हाबबाय, बिनि सोलेराव हाबनानै ओरैबायदि माबायदि खालामदोंना। साबधानखा, नोंथांमोनाबो मोजाङै था, जायगा नायनानै था। लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। निस्सय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजि मोनखाबाय आरो नुखाबायबो जानो हागौ गावनि मेगननि सिगाङाव नङाब्ला। नोंथांमोना मा सानोसै आं बेखौ जेबो मिथिला, नोंथांमोना बेखौ रियेल सानो ना फेक सानो आं जेबो मिथिला। नाथाय आं बे जितु जानाय जाथाया बिथां सुबुंनियाव जितु जाथाय घटना जादों बिथाङासो मिथिगौ आरोना, रियेल ना फेक आरोना लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जाय सुबुङानो लोगोआव दंफायो बिथांमोनासो मिथिसिगौ आरो बियो दायो रियेल ना फेक मार आरोना। बिथांनि जिउआव आत्मा हाबमारदोंना गुबुननि भुतनि जितु साफिनाय आत्माया हाबमारदोंना हाबमाराखै बिथांमोनासो मोनथिसिगोन आरोना लोगोफोरा। आं जितु बेखौ खोनानो मोननाय मथेब्ला मोनसे जायगायावहाय गोबां मोनसे
गोदान बिल्डिं लुदों बा गोबां मानसिफोरानो हा बायनानै गोबां बेफोरबायदि गिदिर गिदिर बिल्डिं लुदों बा मोनसे कम्पानि बा फेक्टरि बेफोरबायदि बानायनो थाखाय मोनसे गोबां गोदोर न' लुदों बेवहाय खामानि मावग्रा गोदान गोदान मानसि थांग्रा आरो बिनि खाथियावनो मोनसे नासनसालि दङ माने सासनसालि माबा दङ होनो आरो जायखौ बुङो मानसि फबग्रा बा सावग्रा बेफोरबायदि जायगा बिनि जिथु बिथांमोना बे बिल्डिं लुनाय एरिया खाथियावनो बेफोरबायदि मानसि खावग्रा बा बुथारग्रा फबनानै दोनग्रा बेफोरबायदि जायगाया दङ होननाय बुंनाय खोनादों आरोना लोगोफोर गोबाङानो बुंनो हागौ बा बिथांनि बेफोरबायदि बे मानसि सावग्रा बा फबग्रा बे जायगानि भुट आत्मायासो बेयावहाय दङमोन खोमा बा हाफायदोंमोन खोमा होननानै गोबां मानसियानो बेफोरबायदिबो बुंनाय खोनादों आं नुदों मालायफोरनि भिडिअ बेफोरबायदि कमेन्ट होनायफोरावहाय नङा होमबा लोगोफोर थ' आंबो बांद्राय मोजां मिथिया नोंथांमोनाथ' अलरेडि नायनानै नुखाबाय आरोना लोगोफोर जाथायारि रियेल ना फेक आरो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो थांलायासै दिनैनि भिडिअ बेखिनियानोल'सै आरो जुदि नोंथांमोना नैबे भिडिअआवहाय जुदि नायदोंब्ला आंनि भिडिअखौ हाजासिम सेयार खालाम जाहाथे बिथांमोननि खाथियावहाय थानाय आरो साफ्रोमबो सुबुंफोरा जाहाथे एसे हुसियारै थायो गावखौनो एसे सिनसियारै खालामना थायो आरोना लोगोफोर थ' आरो जोबनायाव आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुखिला नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो लोगोसे बै खनायाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना होदो आरोना जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय